दिनै जोंनि 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि UPPL सरकारा बेसेबां खामानि मावदों बेखौनो जोङो जथायै 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव जोङो फिथा होनो नागिरदों मावखांनायखिनिखौ नैबे बेंटल सेरफां प्राइमारिनि सिङाव फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय दासिम 21टा जाबाय बेनिफ्राय बोसोरनैनि गेजेराव बेनिफ्राय PWD निफ्राय दा मोनसे वाटार रिसोर्सनिफ्राय दा मोनसे कनस्ट्राक्सन जागासिनो दङ PWD निफ्राय मोनसे दालां जागासिनो दङ बे बुरिजा मा दालां होनोमोनलाय मा दैमामोनलाय देवल बेरेन्सि दैमानि सायाव बियो 49 लाखनि बेनिफ्राय नैबेवहाय जोंना आवजार स्कुला बेयाव सोलोंथाइ बिफाननिफ्राय सिबसारनिफ्राय कनस्ट्राक्सन मोनसे टटेल जोंनियाव 23 बे प्राइमारिनि गेजेराव जालांबाय मोनसे मोनथाम सोलिनायजों लोगोसे जालांबायखौनो होननांसिगोन 24 गतिके आगुनि सरकारा मा मावदों मा मावाखै जों बेखौ बुंनो नागिरा दिनै जोंनि सरकारा मानसिफोरनि रायजो राजाफोरनि हान्था मेलानि गाहामनि थाखाय बा फरायसाफोरा जेंना दाजाथों सोलोंथाइनि बेलायावहाय रायजो राजाफ्रा बिजनेस मावनानै जानो हाथों साफ्रोमनोबोथ' जों गभर्नमेन्टनि स्किमखौ होनो हाया हान्थामेला राहा लामाया थिग जायोब्लानो जों गावबा गाव बिजनेस मावनानै जानो हायो बे राहाजोंनो जोङो बोसोरबानि गेजेराव जों हानायमानि फिसा फिसौ खामानिफोरखौ जों फोजोबनो नागिरदों गिदिर खामानियाथ' एस पार दा नर्म्स फैबाय थाखायो बाखि आं खोब गोजोननाय मोन्दों बे बियाबनि रायजो राजाफ्रा आंखौ दैथायहरबाय आरो आंबो हानायमानि रायजो राजानि थाखाय खामानि मावनो नाजागासिनो दं ओरैनो दिनै दोंसे लामा आरो मा दिनै आं दा फिथा हानो नागिरनाया टटेल 15टा बाखिया अनगयिङाव दं माखासेया सिगां थांनाय बोसोराव जानानै थांखानायनि